हाय गाइस खुलुमबाय कामसार बर' चेनेलनि जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोथार बरायनाय जाबाय। दिनै मोनसे टपिक लाना फैदों। टपिकआ गोबां दुखुनांथाव जाथाय जादों जोंनि गामियाव। सासे बिनानाव सोमोन्दोनि सासे बिनानावा सुइसाइड खालामना लाबाय। स' दासो जों फुंनिफ्रायनो गिदिंगासिनो दं। दा पस्टमर्टम खालामनानै जों लाबोफिनबाय। स' जोंनि बर' माहारियाव जाबाय थादों। स' बाखिखिनिया न'आव आरामसे रायज्लायगोन रायजोफोर नोंथांमोना मोजाङै खिन्थागोन। स' बेखौ एसे दिन्थिबाय। स' रायजोफोर मैनानि टपिकखौ दिनै फोजोबनो नागिरगोन जाहाथे थोंजोङैनो बुंनो नागिरो जोंनि लाइमोनफोरा जाहाथे स्क्रिप्ट खालामालासे जोंनि बे ब्लगखौ आंनि ब्लगखौ जोबजासिम नायो बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। स' निस्सय बुजिना मोनगोन एसेबाबो। स' मैयानि जाथाया बेनोसै 3 नम्बर गुजिरि गामिनि जोंनि गामिनिनो सासे हिन्जावसा बिनानाव सोमोन्दोनि लिजा बर' होननाय सासे बियो मैया जोंनि संसारनिफ्राय थांफिनबाय। मानो होनबा चिरजीबन मानो दिरों लानानै। स' आं बांद्राय फोरमायनो नागिरा। स' बे जाथाया मानि कारनाव जादोंमोन बेखौ सुंद'यै आं फोरमायनो नागिरगोन रायजोफोर। स' बे जाथाया जाबाय बे बिनानावा रङापारा हाई सेकेन्डारि फरायसालियाव फरायबाय थादोंमोन। हाई सेकेन्डारि फाइनाल एग्जाम होदोंमोन देग्लाय बियो। आरो हस्टेलनिफ्राय फैनानै न'आव दंफैयोमोन। बारा गोबाव जायाखैमोन हाई सेकेन्डारि एग्जाम जोबनायाबो। स' मैया दाखालि हराव मा जाथाय जादों बे गावनि जिउखौ फोजोबना लाबाय। स' बेनि ओंथियाव जों बुजिनो मोनबाय जे निस्सय जोंनि बे मबाइलनि गेजेरजों माबाफोर मेसेज फैबाय। आरो लोगोसे बे मेसेजआ बयबो मिथिखायो बैसो जानाय लोगो लोगो मोनसे 18-19 बैसो जानाय लोगो लोगो जोंनि लाइमोनफोरा गोबां लाभ होनाय खोथा दंना। लाभ जे बे मोजां मोननायफोराव बहाबा सेंग्रा सासे दङमोन। स' बेनि गेजेरजोंनो बिसोरो मोजां मोनलायनानै माबा मोनसे जाबाय। स' हयथ' जानो हागौ बिनानावखौ बै माने गारनानै हयथ' बियो बेलेग सिख्लाजों बियो माने मोजां मोनलायनाय जादोंमोन। स' बेनि दुखुआव बे स्टेपखौ लानाय जाबाय होननानै आंजों एसेबाबो माने इंगित मोनो आरोना। स' आं थोंजोङै बुंनो नागिरदों हयथ' नोंसोर एसां सिम्पोल खोथाखौ जुदि बुजिनो हायाबा बिदि एसां गिदिर स्टेप लायोबा जोंनि बर' माहारि मा जासिगोन। मानो होनबा नोंखौ जेब्ला जोनोम होनानै बिमा बिफाया एसां उन्दैनिफ्राय गिदिर गोलाव खालामबाय, गावनि बेमार आजारखौ दोनथुमनानै फैसा फास्थिखौ बासायनानै नोंसोरनि फरायनाय बेलायाव फैसा होयो नोंसोरखौ जाहाथे जोंनि गथ' गथायफोरा लोगोनाव थाया। स' एसां खस्थ'नि गेजेरजों नोंसोरखौ गेदेर गोलाव खालामो। नाथाय लास्टाव थाङै थाङै नोंसोरो जुदि बिदि बे मोजां मोननायनि थाखाय नोंसोरनो जुदि जिउ फोजोबना लायोबा बिनिफ्राय आं सानो दुखुसिन जेबो जानो हाया। माने गाज्रि खोथा आरोना आंनि साननाय मथे आरोना। बिदि जानाङा मालाबाबो। मानो होनबा नों बै सेंग्रानि थाखायसो जोनोम जादों नामा? नोंनि बिमा बिफाया जोनोम होदों नोंखौ मोजां गावनि खामानि मावनो थाखाय, समाज सिबिनो थाखाय, गावनि बिमा बिफाखौ नायनो थाखाय, गावनि संसार दानो थाखाय। नोंगौ संसार दानांगौ सानसे समाव। नाथाय हयथ' नोङो बे नङाबाबो बेलेगथ' सेंग्रा मोनगौमोन। नाथाय नों बे स्टेपखौ मानो लानाय जायो जोंनि लाइमोनफोरा? स' आं बेखौसो फोरमायनो नागिरदों। स' बिमा बिफानि थाखाय बिमा बिफानिख्रुइबो बांसिन गिदिर बयफ्रेन्डआसो जाबाय नामा नोंसोरना? स' बे खोथाया मोजां बुजिनानै लाखा जोंनि लाइमोनफ्रा। मालाबाबो बयफ्रेन्डआ गिदिर जानो हाया। नोंनि बिमा बिफाखौ नाय। आरो आं गोबां दुखु मोनबाय बै बिमा बिफा बिसोरनि हौवासा गथ'बो गैया, हिनजावसाल', बेनो देरसिन। दा उन्दै सानैखौ सोर नायगोन? बैसो दायथ' लानांगौमोन हयथ' आंनि साननायाव। जुदि बयनोबो देरसिनासो दायथ' लानांगौ जायो। जेब्ला नों 19 बोसोर जाबाय, हाई सेकेन्डारि फाइनाल होबाय, बै टाइमावबो नोंसोर बुजिनो हायाबा दा बिमा बिफाखौ सोर नायगोन? बे उन्दै सानैया दं, थ' बिसोरखौबो नायनांगोन फरायनाय बेलायाव। स' गोबां साननांगौ दं।
गतिके बे भुलखौ मालाबाबो मावनो नाङा। स' बिनानावमोन आं आखाइ खबनानै नोंसोरखौ खावलायो जाहाथे बे स्टेपआ मोजां नङा आरो बे स्टेपआ लाइक नङा। मानो होनबा बे स्टेपनि अनगायैबो गोबां स्टेप दं। मालाबा जुदि नोंसोरनि मोजां मोननायाव जुदि डिप्रेसन जायोबा नोंसोरनो लोगोफोरखौ खिन्था, आंनाव इदि जादों प्रब्लेम, नोंसोर माबा सल्भ खालामनो हागोन नामा? हयथ' निस्सय नोंसोरनि लोगोफोरा साथामनि गेजेराव सासेनि हयथ' नोंसोरनो बे नों फोरमायनाया निस्सय प्रब्लेमा सल्भ ओंखारगोन। हयथ' बिदि स्टेप मालाबाबो लानाङा। आं गोबां दुखु मोनबाय आरो जोंनि गामिनि जानानै बिसोरखौ गोबां फोथायनाय दंमोन, बिराद मोजांमोन बिनानावमोना। मानसिखौ रेसपेक्ट खालामगोन, रावखौ जेबो बुङा, नाथाय जों मालाबाबो सानामोन बिदि जागोन होननानै। नाथाय गोबां दुखु फोरमायबाय आं गोबां समाव। जोंबो गोबां मोजां मोजां खोथा बुङो बिसोरखौ, जाहाथे नोंसोर फरायबाय था, मोजां साख्रि बाख्रि माव, बिमा बिफाखौ नाय, जेब्ला बैसो जागोन नोंसोर हाबा जा। आरो हयथ' नोंसोरो जुदि सोरखौबा मोजां मोनोबा बिनानावमोना, हयथ' नोंनि फ्रेन्डखौ खिन्था, नों जुदि बिमा बिफाखौ खिन्थानो हायोबा, नङाबा नोंनि बिदाफोरखौथ' खिन्थानो हाया, नोंसोर गियो। होमबा नोंनि गार्लफ्रेन्ड, नोंसोरना लोगोफोर थायो, लोगोफोरखौ खिन्थाबानो जाबाय। नङाबा सोरबा मादैमोन दं बिसोरखौ खिन्था, बिसोरो खिन्थागोन। हयथ' नोंसोरो बिदि स्टेप लानाया मोजां नङा। आरो नोंसोरो जुदि बिदि स्टेप लाबाय थाबा उननि जेनेरेसना, जोंनि उन्दै उन्दै बिनानावफ्रा मा खालामगोन? बेखौनो सोलोंगोन। स' बेनि नोजोराव ओनसोलाव गोबां साननो गोनां जोंनि माहारियाव। आरो बे बयबो मिथिखायो, बेबो मालाय हारि सेंग्रा। स' गोबां समाव बुङो जोंनि माहारिया गावनि माहारिखौ गारनानै मालाय हारिखौ जाहाथे बिदि फोथायनाङा। स' आरो माबाफोर बुजि ब्रेकआप जायोबाबो बिदि स्टेप लानाङा। गोबां स्टेप दं। बेनिफ्राय नों बांसिनसो गोख्रों जानांगौ, माने स्ट्रं जानांगोन नों। बे नों गैयाबाबो जेबो नङा, आं बेलेग सेंग्रा मोनगोन, आं गाव फरायनानै गावनि आथिङाव गाव गसंगोन, बिदिसो साननाय लानांगौ। नाथाय मरेल डाउन मालाबाबो जानाङा। हयथ' मैयानि दिनाव बिसोरनि नखरा, बिमा बिफाया मरेल डाउन जादों, एसेबाबो जादों। जुदि जोंनि गथ' गथायखौ एसां फैसा फाथि खस्थ' खालामनानै जुदि फरायहोयो, गेदेर गोलाव खालामो, उनाव बे जुदि खैफोदखौ नुनो मोनबा बैबो दुखु मोनगोन रायजोफोर। मोनगोन ना मोना नोंसोरनो खिन्था। गतिके स' बिदि मालाबाबो खालामनाङा। बिमा बिफाखौ नाय, गावनि फंबाय बिनानाव थागोन, बिसोरनि खोथाखौबो सान। आरो दिनैनि जुगाव हाबा जायालासेबाबो गोबां दं जोंनि आबौमोन। थ' बिसोरोथ' थैना थाङाखैना, बिसोरबो रायजो खुंगासिनो दं, समाजजों सोलिबाय थादों। स' माखासे जोंनि बिनानावमोना बिदि स्टेप लानाया गोबां दुखु मोनो, बिदि स्टेप लानाङा। आरो गोबां समाव जोंनि माहारियाबो बुंबाय थायो, स' मालाय हारिनि मा होनो सेंग्राफोरखौ बिदि फोथायनाङा, निस्सय खैफोदाव गोग्लैगोन सानसे समाव। स' जों मेगननि सिङाव एकदम नुबाय थादों आरो बेयो। स' थेवबो बुजायनो हाया। स' आंनि नलेजाव जेसेबांखिनि बुजायनो गोनां दं बुजायबाय नोंथांमोनखौ, जाहाथे बिनानावमोना बेखौ एकदम गोसो सिङाव लानानै जाहाथे गावनि फिउचार मोजांखौ खामानि साननो नाजा। फरायनानै गोबां खामानि दं, गोबां सोलों। स' जोंनि सरकाराबो गोबां फेसिलिटि होदों दायो फरायनायनि बेलायाव जोंनि आइजो माहारि एबा जोंनि हिन्जावसा गथ'फोरखौ। स' साननो गोनां। आरो जोंनि गार्जेनफ्राबो गोबां नोजोर होनांगौ दं। आरो मेन कारना जाबाय, आं बुंनो थाङोबा मबाइलनि थाखायनो जाबाय आरो बे मेसेजआ। हमनालाय मबाइलावनो मेसेज पास जाबाय आरो ना। बेफोर मबाइलाव सोरबा स्टेटास होबाय, सोरजोंबा खेबनानै जालायबाय बेयावनो ब्रेकआप, सोरबा बिदि स्टेप लानाय। स' बेफोरनि स्टेप लानायनिफ्राय गोजानाव था जोंनि बर' माहारिनि बिनानावफोरा। मोजांखौ सान, जोंनि समाज जौगानायखौ सान, हादरनि खोथा सान। जोंनि बर' माहारिया गोबां दायो एसां हिन्जावसा मानसियानो सोरबा बडि बिल्डाराव गल्ड मेडेलिस्ट लाबोदों, सोरबा गेमाव। स' बेफोरखौ गोबां स्टेप दं, बेफोरखौ ला, मोजां मोजां गेलेनाय दं, सोरबा मोसानाय, सोरबा फिल्म इन्डास्ट्रियाव नाजादो, महर मोजां कुवालिटि दंबा, नलेज दंबा। स' गोबां मैयानि दिनाव आंनि गोबां दुखुनि सानमोन आंना। फुंनिफ्रायनो गोबां दुखु मोनबाय, बिदि मालाबाबो जागोन होननानै आं सानफेराखैमोन। नाथाय जाय जाथाया जानो गोनां दं, जाखाबाय।
बेखौथ' बहा हमथानो हागोन आरो जाय स्टेपखौ लाबाय मानो होनबा जोंनि बिनानावानो थांना थांबायबा जों मालायखौ मानो हेरेसमेन्ट खालामनो स' बे सोंथिया फैबाय आरो जोंनाव स' भुला जोंनि बिनानावनि सानो मानो बिदि स्टेप लानाङामोन आरो मालायखौ जुदि जों बुङो माथो लाब मोनगोन आरो बेखौ एसे एनै खस्थ' मोनगोन नाथाय जोंनि थैना थांनाय मानसियाथ' आरो फिन फैफिना स' बेनि साननानै गोबां साननानै जों बे खामानिखौ बेयावनो स्टप दोनबाय स' जाय जियानो हक जाहाथे उनाव बेफोर जाथाया जानो मोना जाहाथे बिदि स्टेप सोरबा सानदोंबाबो साननो नाङा सोरबा ब्रेकआप खालामनांगौ मरेल डाउन जानाङा स्ट्रं जा बांसिनसो स्ट्रं जानो आं गुबुन सेंग्रा मोनगोन आं मोजां मावगोन नांगौबा जोंनि बर' माहारिनि गोबां दं हयथ' महर मोखाङाव मोजां नङाबो जानो हागौ नाथाय गोसोआ जोंनि माहारियाव गोबां मोजां स' बेखायनो आं खावलायबाय बयखौबो आंनि बुंनांगौआ बेनो दंमोन गोबां मैया जाहाथे गारियाव बे खोथाखौ फोरमायनो हाया एसेबां सदै एसे बुंबाय स' दिनै फोरमायबाय बिदों भाबे जाहाथे आंनि गोसोआ सानदोंमोन जाहाथे आं बे खोथाखौ जोंनि लाइमोनफोरनि सिगाङाव जाहाथे फोरमायनांगौ जाहाथे बिदि जाया होननानै स' बेखौनो खावलायबाय जाहाथे बेयाव जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा हयथ' निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिबाय आरो जायफ्रा आंनि चेनेला जोबजासिम नायबाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना कमेन्ट मानो होनबा माने साजेसन मोनसे थुलुंगा मोनो जोंबो कमेन्ट मोननायनि जायखिजाया नोंसोरो जा कमेन्ट हरबानो जाबाय आरो आं बेजोंनो गावनो मटिभेसन जागोन माने स' गोबां गोलाव खालामला स' दिनैनि टपिकखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय स' जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ जाहाथे साबसक्राइब खालामना लादो आरो लोगोसे खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुनानै अल खालामना ला स' दिनैनि टपिकआ बेनोसै स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग